गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे समावहाय लाइभ होनायनिबो खारन दं। दिनै माखासे दुथां सुबुं एबा पलिटिक्स पार्टिनि आर्टिसेल बिथांमोनहा आंनि सायाव खोब नोजोर होगासिनो दं। बिथांमोना आंखौ बोरैहाय रायजो राजाफोरनि गेजेराव दुष्ट, बोरैहाय रायजो राजाफोरनि गेजेराव गाज्रि, बे बुस्थुखौ देखायनो थाखाय नाजाथाबगासिनो दं। दिनै बिथांमोननि गासिबो थगायनानै जानाय, लुथिनाय बैफोर जिनिसखौ आङो फारि फारियै भाइरेल खालामनानै बुंगासिनो दं, फोरमायगासिनो दं। आरो बिपिएफ पार्टिनि आइटिसेल बिथांमोनहा आइफन 14 प्र मेक्स लानानै गिदिंखावगासिनो। दिनै इभेन आंनि मा होनदों न' लुनाय बेखौबो बिथांमोनहा भाइरेल खालामनानै रायजो राजाफोरनि सायाव देखायनो नाजादों। आइफन 14 प्र मेक्सजों खेबनानै भाइरेल जुम खालामलायनानै आरो सोरनि न'निफ्राय खेबदों बेखौ गासैबो मोनथिजोबथारो। जेबो नङा, मा बेसेबांथो गिदिर बाथ्रा। लोगोसे बेखौबो आङो रिकुवेस्ट खालामो, आंनि मबाइलाव लन लानायखौबो देखायफै अननानै। आं जे खै लाख थाखा लन लादों, मास मोनसेयाव बेसेबां थाखा आं EMI होनो गोनां जायो, बैखौबो फैनानै देखायफैमोन। दे जेबो नङा, आंनि न'आव हाबनो बावगारदों नङा होमबा? आंनि न'आव हाबनो बावगारदों, कि जानो आंखौ रागा जोंजानो गिदों। दे जेबो नङा, खेबनाया आपत्ति गैया, फै एबार अपेनलि लिंहरबाय आं, फै आरो आंनि मबाइलनि एप्सखौ नाय आरो बेसेबां थाखा बेंकआव लन जाना दङ बेखौहाय देखायनानैबो हो, जाहाथे अननाय मोनगोनदां एसे एनै आरोबाव। रायजो राजाफोर, दिनै आं बिपिएफ पार्टिनि एबा हाग्रामा महिलारि सारनि खुंथायनि जे माखासे गोरोन्थि मावबोनाय, लुथिबोनाय, बिनि सायाव माखासे आङो बाथ्रा बुङो, जायखौ लानानै बिथांमोननि सापर्टार्सफ्रा आंनि फारसे आंनि खिथु होसोबाय थायो। इभेन बिथांमोना आंनि न'सिमबो फैबाय, फट' खेबफैबाय। मालायनि न' थाखुमानासो दै, मालायनि न' थाखुमानासो भिडिअखौ खेबो बिसोरो, हिम्मत गैया डाइरेक्ट खेबनो। नै बेखौथ' सिखावसो होनोना, बिदि स्रोद स्रोद मालायनि न'आव थाखुमाना खेबनायखौ सिखाव होना होमबा रायजो राजाफोर? हिम्मत दङब्ला फेस टु फेस खेबमोन ना, मानो बेबायदि? आरो आं खेबजागौमोनबो दे, बे गारिखौ लानानैनो ओरै खेबजागौमोन आं, माथोखाय? आरे भाई लन लानानै लुदों बे न'खौ, माथो गिनांगौ हा? सोरखौबाथ' थगायनानै माने लुवाखै, लन दं, सुख'ना होगोन नामा लनखौ? थांनाय समावबो आइ लाभ बिपिएफ, डिजिटेल बड'लेण्ड बिथांमोनखौ होदोंमोन आं। रायजो राजाफोर, बिथांमोना आंखौ भाइरेल खालामनो थाखाय जेबो मोनासै, बिनिखायनो आंनि न' समायना लुनायखौ बिथांमोना भाइरेल खालामनो नाजाबाय नङा होमबा? जाहाथे सानथों सोरबा माबायदि। ओमफ्राय नोंथांमोना जि भाइरेल खालामनो सेस्था खालामदोंमोन, फेल जाबाय। नोंथांमोना हायोब्ला मा होनदों, भाइरेल खालामथावना बे जिनिसखौ भाइरेल खालामनो नाजा। अके, जाय भिडिअखौ नुनानै मानसिफ्रा ओइ प्रकाशआ गाज्रि, ओइ प्रकाशआ बिराद थगायसुला, प्रकाशआ बिराद गाज्रिलै, नै बेबायदिसिनाखौ बुंथावनाखौ बेखौ भाइरेल खालाम। न'आलाय बयबो लुयो, नोंबो लुयो, नों कि जानो आंखौ थाखुमानानै भिडिअ खेबखुमानानै जे भाइरेल खालामनो नाजानाय बिपिएफनिफ्राय जे मोनजानाय, नोंबो न' लुदोंदां नङा होमबा? नोंनि न'आव थांनानै भिडिअ खेबहैगोन सोर? जोंनिफ्राय बेबायदि मानसि गैया। जों बेबायदि मालायनि न'आव थांनानै, मालायनि न'आवहाय CCTV केमेरानि दोननानै एकदमबारे मालाया मा खालामदों मा खालामाखै बेखौ नायबाय थानो थाखाय जों बेबायदि इसेबां लासिं सिं खामानि मावालै बिपिएफ पार्टिफोर। सार खुलुमबाय। हायोब्ला पइन्ट टु पइन्ट आंजों दावहा नां, हायोब्ला आंजों पइन्ट टु पइन्ट दावहा नां, हायोब्ला पइन्ट टु पइन्ट फेस टु फेस नोंथांमोननि चिफ
हाग्रामा महिलारि सारखौ आंजों डिबेट खालामनायाव हो। रायजो राजाफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे बाथ्राखौ आं बुंनो सानदों। आं दिनै माखासे हाग्रामा महिलारि सारनि दुर्नितिखौ बुंबाय थानायनि थाखाय बिथांमोना आंनि फारसे माखासे सेंग्रा दोनदों। रायजो राजाफोर, बैसोर सेंग्राफोरा आइफन 14 प्र लानानै आंखौ खेबबाय थायो, फल' खालामबाय थायो। एसेबां गोग्गानाय जे आंखौ फिलिंस होदों, बारा बिदि होनाङा। थेंक इउ स' माच जे नोंथांमोना दसे समब्लाबो 1 घन्टा 2 घन्टाब्लाबो आंखौ जमनानै थाबाय थानानै आंखौ खेबनो थाखाय थाबाय। दसे सम आंनि थाखाय भिडिअ एडिट खालामनानै भिडिअखौ भाइरेल खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आंनि सायाव जे एसेबां सम होदों, बै समाव नोङो मा मा खामानि मावनो हायोमोन, मा मा खामानि मावनो हायामोन। मोजां दे, थेंक इउ स' माच बेबायदि सम होनायनि थाखाय। गोजोननाय मोनदां नोंथांमोननि बेबायदि आखुखौ, नोंथांमोननि बेबायदि खामानिखौ। नाथाय जों बेबायदि खामानि मावना जाया। जों सैथोखौ बुंनानैसो जायो। सैथो बाथ्राखौ जोङो बुंगोन। नों सासे हौवा मानसि, नोंनाव सोरबा गोसथोनाय थाखागोन। बे गोसथोनायखौ नों बुंना लायोना? नों ससियेल मिडियायावहाय बुंनानै लाथारनांगौ बहाबा माबा मोनसे दं नामा? दं नामा? गैया। दिनै आं सोरखौबा लानानै 7 7 10 जन 20 जन सिख्लाफोरखौ लाना थगायदोंब्ला फै, बे न'खौ ओरैनो गिफ्ट होगोन आं। हिम्मत दङब्ला सोरखौबा आङो थगायदोंब्ला फैबानो जाबाय। 24 आवार्स आङो सम होयो नोंनो, लाना फै। आरो बेनि गेजेराव गिफ्ट। बे लुनायखौ जि आङो दाहार लन लानानै लुदों, दाबो सुख'नांगासिनो दं। आमाइनिफ्राय लानाय, मादैनिफ्राय लानाय आरो बेंकनिफ्राय लन लानाय। एग्रिमेन्ट नायनोबा फै। लननिफ्राय जे लानाय बेखौ EMI हरबाय थानो गोनां जायो, बेखौबो नायनोबा फै। मेगन साननाङा, लुथिनानै न' लुनाय नङा। दिनैसिम आं जेबो बेबायदि मोनाखै। खुलुमबाय। मानगोनां प्रमद बर' सारआ गोबां मोजां खामानि मावो, बिनिखायनो आं बिथांखौ बाख्नायो आरो बाख्नायगोन। बिथांनि जि थांखि, नोंथांमोना नुवाखै नामा? उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय जे बिथांमोननो साइन्स, टेक्न'लजि, इन्जिनियारिं, मेथमेटिक्सनि सायावहाय जे गोहो गोरायै सोलोंथाइ होहोनो थाखाय, बिथांमोनखौ गोरलैयै उन्दैनिफ्रायनो बुजिहोनो थाखाय बेफोर मेटार्सआव बेसेबां इडुकेसननिफ्राय बिथांमोननि थाखाय बाजेट खालामनानै खामानि मावहोदों। फरायसा स्टुडेन्टफोरा जाय IAS IPS जानो गोसो दङ, नाथाय बिथांमोना गोरिबनि थाखाय जानो हाया। दिनै बेसेबां फरायसाफ्रा बिनि सायाव कमेन्ट्स होदों। मोजां खामानि नङा नामा बेफोरो? दिनै बेफोरबायदि खामानि मावनायाव बुंनायनि थाखायनो दिनै BPFनि आइटिचारफ्रा खोब मेगन सायो। प्रकाश नार्जारिखौ मेगन सायो। रायजो राजा नोंथांमोन, आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों। थेंक इउ स' माच। आरो आंखौ जेसेबांखिनि भाइरेल खालामनो गोसो खालाम, आं जेबो साना। नाथाय जि भाइरेल खालामजाथावना दङब्लासो खालाम। ओरैनो बेफोरबायदिखौ बानायनानै रायजो राजाफोरनि समायखौ जानो नाङा। ओरैनो बेफोरबायदि फेक आरो बिनि गेजेराव ओरैनो बामसावनो थाखाय जेबो मोनला, जेबो बेसाद मोनला भाइरेल खालामनो थाखाय। जेबो मोनला, सम गैला। दे आंनि न'आवनो फैथारदो, आंनि न'नि डेक'रेसनखौनो देखायजोबथारनोसै आं। आंनि न'नि डेक'रेसनखौनो देखायजोबथारनोसै आं। प्लिज फै, प्रकाश रेसिडेन्सियावहाय फै। आं देखायजोबनोसै आंनाव मा दं मा गैया। मानो मालायनि न'आव थाखुमाबायनानै भिडिअ खेबनांगौ जाखो? मानो मालायनि न'आव थाखुमाबायनानै भिडिअ खेबनानै भाइरेल खालामनांगौ जाखो? फैनानै डाइरेक्टलि रायलायफै। नाम्बारखौथ' नोंसोरो मिथिखायो, नङा होमबा? नोंसोर मिथिखायो आंनि नाम्बारा फेसबुकआव अलरेडि थायो आरो बे नाम्बारखौनो लायो आङो। फै, हाबफै, नङा होमबा? आंनि न'आव मा दं मा गैया। मानो मालायनि न'आव खनायाव, दंफां खनायाव थाखुमानानै, थिंनि इन्जुर खनायाव ओरै थाखुमानानै मानो भाइरेल खालामलायनांगौ जाखो? नङा होमबा? मानो भाइरेल खालामलायनांगौ? हामा, नङा होमबा? नोंसिनि आखलासो बिदि। मालाया मा जादों मा जायाखै न' सिङाव थांनानै। हिम्मत दङब्ला नोंथांमोना, आं जे
अफेनलि सोरजोंबा आङो बेबायदि माने गोरोन्थि खामानि मावदोंब्ला देखाय आं नोंनो बुंबायना 24 आवार्सनि गेजेराव आंनि न'खौनो लिरना होगोन होननानै बुंबायना आङो आरे भाई नोंबो हौवा मानसि नोंबो हिनजाव मानसि नों हिनजाव मानसि जानानै हौवा मानसि लागोन हौवा मानसि जानानै हिनजाव मानसिखौ हाबा खालामगोन नोंसोर हाबा जानो मोन्थाय दं आंहा गैला आरो ना नङा होमबा ना बिपिएफनि आइटिएसएलफोरा बिदिसो बुंनो थांबाय प्रकाश नार्जारिया हाबा जानो मोन्थाय गैया जिन्दाबाद नङा होमबा नोंसिनि बुंनाय मथेब्ला फै नेक्स्ट टाइमावहाय फन खालामनानै आंनि न'खौ भिजिट खालामफै आरो लुथिनानै न'खौ लुदों सानदोंब्ला ना आंनि लनखौ नाय आंनि लनखौ नायनानै देखायनानैबो हो जाहाथे रायजो राजाफ्राबो मिथिथों दाबो दङ समय दं बानायफ्लादों साननो हागौ दे आंखौ बानायफ्लादों साननो हागौ फै दानो थाबनो दानो फै दाबो सम दं थाबनो आं बे भिडिअ लाइभ बानायबाय थानाय समावनो फै आं जेब्ला लाइभ थाब बुंबाय थागोन ना गारि सिबखावनानै फै थाबनो खाथियावसो किजान बे खाथिफ्रावनो दंदां नेबाय बायनानै दंदां मालाबा आरो भिडिअ खेबनो थाखाय नेबाय बावनानैसो दंबावोदां आरोबाव फै दाबो देखायगोन आं दाबो बे लाइभ खालामनाय समावनो लाइभखौ बन्द खालामनानै भाई बे न'खौ ना लन लानानै लुदों मेहनत खालामना लुदों आथिं थिफुनानै ओजोंहाय पान्जाबाव जेब्ला खामानि मावदोंमोन नङा होमबा फरायनायजों लोगोसे आङो मेकडनाल्ड्सआव खामानि मावदोंमोन मिथिबायना बिनि पिएफ मोननायजों दाजाबना लुदों शेयार मार्केटआव ट्रेडिं खालामो आङो बेफोरनि गेजेरजोंनो एसे एनै बुथुम बुथाम भिडिअ बानायनायनि थाखाय माखासे स्पन्सार ब्लगिं प्रमोशन खालामनाय पार्टिनि हक सोरबा इन्डिभिजुवेलनि हक स' नोंबो मावनानै जा सोरनिफ्रायबा लुथिनानै जायाखै सोरखौबा थगायनानै जायाखै मिथिबायना बुजिबाय दा बेफोरबायदि मेहनत खालामनांदों बुजिबाय दा बेखौ लुनो थाखाय एसेबां गिदिर crore थाखानि नङा बियो 10-12 लाखसोनि थाखानि न' लुनाय आरो बेफोरबायदिया आङो 4 लाख थाखा आंनि पिएफआवनो मोनदों आरो जुदि नांगौब्ला फै आं स्टेटमेन्ट देखायगोन खै लाख लन दं आंनाव मिथिगौ 8 लाखनिबो बारा लन दं बुजिबाय दा फैलाय बेसेबां मान्थलि दानो आं खोन्थागोन नोंसोरनो आं बेखौ नोंसोर सुखुनाङा आंसो सुखुगोन दादा नोंसोरथ' आंखौ बायहेरा खालामगोन बेबायदि ओरैबायदिनिफ्राय लुदों साननानै नङा होमबा नोंसोरथ' साननो हागौ आंखौ ओरैबायदिनिफ्राय लुदों होननानै आरे आं मानो बुंनो दरखार नोंसोरनो आंनाव लनखौ दं होननानै नाथाय नोंसोर आंखौ बेबायदि बुंनो थाखाय दायो बुंहोबाय दा नोंसोर आंखौ बेबायदि बुंहोबाय थायो आंथ' बुंनो गोसो गैया आंथ' बुङामोनबो मानो आंनि लनखौलाय मानो खोन्थानानै ओरैनो जाम्बा बायदि गावखौनो खालामना लानो नाथाय उफाय गैया मजबुरि खालामथारो बिपिएफनि आइटिएसएलफ्रा हाग्रामा महिलारि सार पइन्ट गैथारला नामा आंजों दावहा नांनो डिबेट खालामनो गियो नामा नों एसेबां आंजों गावनि सेलाफोरखौ एसेबां आंनि न' फारसे खिथु दैद्रायनानै एकदमबारे आलासि दुमसि फैनाय मानि भिडिअ खेबग्रा आलासि दुमसिबो फैनो मोनला आंनि न'आवहाय नोंनि न'आवल' थांनांगौ ना थफ्ला लायै आंनि न'आव आलासि दुमसि फैनो मोनला बिमा बिफाबो फैनो मोनला आंनि न'आवहाय एसे सामलायदो हाग्रामा महिलारि सार दाबो सम दं आंनि बुंनाय पइन्टफ्रा बिराद गोथौयै हाबथारदों नामाथाय बिनिखायनो सेला बेलाफोरखौ एकदमबारे नाजाबाय थायो हालां बाजार होननाय मोनसे बिपिएफ आइटिएसएलनि पेज दंलै बेवहायनो आपलड खालामथारदों बिसोरो गोदाव सोरावथार न'नि आंनियावहाय आलासि फैनो मोना रायजो राजाफोर आंनि न'आवहाय रावबो आलासि फैनो मोना आलासि फैबानो बेखौ भिडिअ खेबनानै भाइराल ओरैबायदिथार माने आंखौ भाइरेल खालामनो थाखाय जेबो राहा गैला बिसोरहा रायजो राजाफोर आंनि जेबो सुबुत गैला नालाय रावनावबो नागिरबाबो मोना बेसेबां सम रिसार्च खालामबाय बिसोर बाब आंनाव बिराद दङ बिसोरनि रिसार्च खालामनायफोरनि नंगौ आबौमोन बाजैमोन मादैमोन आयंमोन आंनि सोमोन्दै रिसार्च खालामनाय बिथांमोना आंखौ भाइरेल खालामनो थाखाय बिराद रिसार्च खालामो इभेन आंनि न' फारसे जोंनि न' फारसेबो थांबावो बिसोरो मिथिबायना 14 Pro Max जों आइफन 14 Pro Max जों खेबदों जुम खालामलायनानै मिथिबायना आगै सना होनना बुंदों सोरबिलाय प्रिया दैमारि आब' अके थेंक इउ गुबुननि खोथाखौ दा खोनासं आदा नों नोंनि खामानियावल' गोसो हो इसोरा नोंखौ बोर होलांबाय थाथों थेंक इउ आरो आंथ' गुबुननि फाब खामानि मावाखैना आंथ' मावलांबाय थागोन
आंनि फारसे आहा जि मावनांगौ आहा जायखौ मोजां मोनदों आहा बेखौ मावगोन नोंनिफ्राय आहा सोंनो गोनांथि गैयाना नङा होमबा जे आं मा खामानिखौ मावनांगौ मावनाङा आं दिनै बे खामानिखौ मावनानै मोजां खामानि मावनानै माने गावनि खुंथायखौ आं सोलिनो हादों मानो आं नोंनाव सोंनो नोंलाय सोर नङा होमबा सिनाया फेसबुक पेज एकदम माने आन्दोआव थाखुमानानै हिम्मत दंबा जों बायदि फेस टु फेस थालाय नङा होमबा शेयार खालाम आरो सोर बेबायदि खामानिखौ मावदों नोंसोरो नुखाबाय दा मिथिखाबाय दा सोर जाथावना बैसोरनो सोर दंबावो बुंला आङो नामखौ भिडिअबो नुनो हागौदां बिसोरनियाव एकदमबारे जाथारनो हागौ गुबुनाव आपलड खालामग्रोनानै जावनोबो हागौ माथो खालामनो उफाय गैया प्रकाश नार्जारि एकदमबारे नोंसिनि फंबाया मालाय लन लानानै न' लुबाय बेखौनो एकदमबारे मेगन साबावबायसो आं बुङो नंखाय सानदोंबा फै आं लन लानाया जुदि अके मोनसे बाथ्रा बुंबावनो सानदां आंनि लन लानाया जुदि नंखायब्ला आं बे न'खौ फ्रियैनो नागारगोन फै बेबो मोनसे नङाबा नंखाय सानलायगोन ना आंनि जुदि बे न' लुनायाव आं जुदि लन लायाखैमोनब्ला होमबा जुदि थाइसेबो लनानै गैयाब्ला बे न' लुनाय मानाय फै प्लिज दानो फै नङाबा आं दा हराव लाखुमानो हाब्रबगोन ना लनखौ बे लाइक खालामबाय थानाय समावनो फै नङा होमबा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय न'खौ लिरनानै लाना थांदो आं साइन होनो थाखाय रेडि दलिलबो थानो हागौदां दलिलबो थानो हागौ आंनाव साइन खालामना हरगोन आं बेबायदि नैबे न'खौ हा सुदायैनो आङो बे न'खौ आङो नैबे बिथांनो होनानै होनोसै होनना बुंसै आं जुदि आंनाव लन गैयाब्ला रायजो राजाफोर आं बेबायदि मानसि नङा दिनै हाग्रामा महिलारि सारखौ आङो एक्सपज खालामदों माखासे सैथो बाथ्रानि सायावहाय बिनि थाखाय बिथांमोना सैज्य हायाखै बिनिखायनो बिथांमोना आंखौ जेरैखि जायाबाबो भाइरेल खालामनो आंनि चेनेलखौ रिपर्ट खालामो बिसोरो आइटि सेलफ्रा हाजार हाजार रिपर्ट खालामो बा नायथाव जाया ग्रुपाव एकदमबारे बे प्रकाशआ भिडिअ होलायबाय बेखौ रिपर्ट खालाम दिनै रायजो राजाफ्रा कनफिउज प्रकाश नार्जारिनि भिडिअआ भिउआ जामारा दाना रायजो राजाफ्रा मोजां मोनमारासै नामा रिपर्टआनो खालामखाबायबा जमना थायो 1000 2000 सुबुं बिसिना आइटि सेलआ एकाउन्टआ खेबसेनो आपलड खालामबाय 10 मिनिट गेजेराव 2000 रिपर्ट नङा होमबा लाइक जानाय मोनब्ला खिजान मोनसे बेलेग बै रिपर्टनिफ्राय मोजां मोनबाय आरो बिथां रिपर्ट खालामबायब्ला आं माथो खालामबावनो नङा होमबा बिथांमोना आंनि सायाव ओरैबायदि एकदमबारे नोजोर होयो माथो खालामनो उफाय गैया भाई नोंसोरो बिपिएफनि आइटि सेल जानानै हाग्रामा महिलारि बिथाङा नोंसोरनो आइफन 14 प्र मेक्स होदों खोमा दा नैबे जाय लाइभ होगासिनो दंना बे मबाइला लन लानानै खुंनाय बारा गोबाव जायाखै आं बेखौ फोजोबनाया ब्रह्मा कमप्लेक्स दंना बेवहाय लाहैदां बे मबाइलखौ मिथिबायना मिथिबाय नोंसिनि बायदि पार्टिनिफ्राय भिडिअ बानायनानै ओरैबायदि मालायनि न' खाथियाव थाखुमानानै मालायखौ भिडिअ खालामखुमाहैनाय बेफोरबायदि मालाय माने पार्टिनिफ्राय होनानै माने मबाइल लानाय बेबायदि आं नङा निजे खुद गावनि थैजों गोलोमदैजों खामायनानै मबाइलखौ लादों बेखौ नङाबाथ' आंनाव फैसा थायोबाथ' केस लागौमोन आंबो आइफन 14 प्र होनलायनाय नङा होमबा थेंक इउ स' माच खुलुमबाय खुनु आपत्ति गैया बिदि बानायनाया खिन्थु थेंक इउ मोनसे धन्यबाद होनांगौनि गोनांथिया बेनो जे एसेबां खस्थ' आंखौ जमबाय थादों फुंनिफ्रायनो आंनि गारिया माला ओंखारगोन आंनि गारिया माला ओंखारगोन बे गेटआ माला खुलिगोन माला बेखौ खेबनो मोनगोन एसेबां समसिम नेबाय थानानै समखौ नस्थ' खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो लोगोसे ठीक आसे नेक्स्ट टाइमाव फैथारनो लुबैदोंब्ला साहा कापसे लोंनानै थां गाइखेरा सानफ्रामबो फैबाय थायो आंना मिथिबायना फवासे मोदोमखौ फेदेरनो थाखाय लोङो आङो दायो सान्दि मिथिबायना स' मोदोमखौ एसे मोजांबो नुदोंना नोंसोरो दायो एसे नङा होमबा एलवेज पिपिएफनि आइटि सेलफ्रा आंनि सायाव नोजोर होगासिनो दं नङा होमबा नोजोर होबाय था गाबोननिफ्राय आरो स्टार्ट डिउटिया लाइभ दे बैयाव जमहो वाइफाइ नांगौ नामा वाइफाइ पासपर्ट नांगौ नामा बैयाव थानानै खेनोबा वाइफाइ पासपर्ट नांगौब्ला वाइफाइ पासपर्टबो होगोन आं दे बिनानै लाफै एकदमबारे वाइफाइ पासवर्ड होगोन लाइभ हो आंनि थांनायनि बिग बस बायदि बानाय एकदमबारे थेंक इउ स' माच थेंक इउ खुलुमबाय थेंक इउ बाय बाय एकदमबारे थेंक इउ